गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। गरेस्वर हालामनि सिङाव थानाय गबसार गामिनि बर' बिमानि फिसा उषा रानी बसुमतारिया 24थि अल इन्डिया अट'काइट केरेट चेम्पियनशिप 2022 बादायलायनायाव देरहानानै सनानि मेडेल देरहानो हादों। थारैनो उषा रानी बसुमतारिनि देरहासार जानायखौ गोबांसियानो गोजोननाय फोरमायदों आरो गावनि गेलेनायखौ बेबायदिनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांबाय थानो थाखायबो रायजो राजाफ्रा खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे समनि NDFB आफादनि बारग' बुंथिगिरि बि बेंगाया UPPL राजखान्थि दोलोआव हाबबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', MLA लरेन्स इस्लारि आरो UPPL हान्जानि गोबांथार दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव दिनै UPPL हान्जायाव हाबदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिर लाचित सेनानि दैदेनगिरि शृंखल सलियानि बेरफ्रुसार बिबुंथि। आसामखौ काश्मीर आरो त्रिपुरा बायदि जानो होनाय नङा। आसामाव थागिबि सुबुङा गोहोगोरा जानानै थानांगोन। बेयाव जिहादि मौलबादिनि जायगा गैया। बड'दबायाव नुजाथिहैनानै बेबायदि बिबुंथि होयो बिर लाचित सेनानि दैदेनगिरि शृंखल सलियाया। गुबुन मोनसे खौराङाव फैदो। प्रमद बर'नि BTC सरकारा जौगालु हाबाफारि लादों। गोलाव सम दिन्दांनानै थानाय क'क्राझार जिल्लानि सिम्बोरगाव बालाजान थिनालि लामा आरो तितागुरि हाब्रुबारि लामाया लुफुंजासिगोन। दिनै मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रेवरुवा नार्जारि, MLA लरेन्स इस्लारि, MCLA माधव सेट्रि आरो जायगानि मेलेमजिबि आरो दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। बे मख'जानाय लामा दोंनैखौ IRDF 2021-2022 बिथांखि बायदियै मावफुंनाय जागोन। रायजो राजाफोरखौ बे लुफुंथाय हाबायाव जाहाथे मोजाङै मावफुंजायो बेनि थाखाय मदद आरो हेफाजाब होलांगोन होननानै MLA लरेन्स इस्लारि बिथाङा मिजिंथिदों। चित्तरन्जन बसुमतारिया AGP राजखान्थि दोलोखौ एंगारबाय। मोनसे समनि आसुनि मिरु दैदेनगिरि आरो आसुजों दाजानाय राजखान्थि दोलो AGPनिफ्राय धेमाजि आरो माजुलिनिफ्राय MLA बिजाथि गेलेना जेननो गोनां जानाय चित्तरन्जन बसुमतारिया AGP राजखान्थि दोलोखौ एंगारबाय होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बिथाङा मा जाहोननि थाखाय दोलोखौ एंगारखो दासिम रोखा मिथिनो मोननाय जायाखै। सासे असमिया आइजो बुरैया बर' हारिखौ गाज्रिथारै सोंखारनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। मुं मिथियै बे बुरैया बर' हारिखौ लाजिथाव आरो मुगैथाव रावजों अपमान खालामदों। बुरैनि थं, मुं आरो सिनायथि मिथिनो मोननाय जायाखै। बुरै आइजोआ बर' हारिखौ बुंदों, बर'आ आसामनि नङा, बर'आ आसामाव जायगा गैया। जों अनना दोननायखायसो बर'आ जायगा मोन्दों। बर' हारिया लुथुना जादों। बर' आरो एबसुआ गुन्दा होनना खौरां बिजोंनि सिगाङाव हब्रा बुंदों। बे आइजोनि सायाव मेलेमजिबि सानसुमा माहारि मोजां मोनग्रा हारि सिबिसुलाफ्रा मा राहा लायो नायनो गोनां। जोंनिफ्राय बे बुरै आइजोखौ गोख्रों निन्दा होबाय। थैनोसै समाव एसेबां गोसो लेथ्रा लानाय, थैनाय उनाव बंग'से बे आइजोखौ मा जोनोम होगोन जों रावबो मिथिया। বড়োর কোন জায়গা আছে ইয়াতে অসমত জায়গাই নাই বড়োর। এত জায়গা দিছে কি নাম যে আমার যে অসম নীতি খাইছে এই সরকার কি নাম আছে আমাক আইন লাগে, আইন খেল লাগে, আমাক চলব লাগে। গুন্ডা বড় গুন্ডা গুন্ডা আফসু BTC दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनी हालामाव गावारि बर' बिजोङाव गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बिजनी UN एकाडेमिया जाफुंसार। मख'नो गोनांदि दिनै 14 बोसोराव आगान होबाय। बिजनी हालामनि UN एकाडेमिया दासिम 7 खेब मेट्रिक आनजाद लिरबाय। दासिम गार्जेन, फोरोंगिरि आरो सोलोंसाफोरजों लोगोसे सामलाय आफादनि नाजानायजों सासेबो सोलोंसाफोरा उथ्रियालासे थायाखै। देग्लाय 2022-2023निफ्राय थाखो 10निफ्राय जागायनो आखायाव लादों। गुन गोनां आरो जाफुंसार सोलोंथाइ मोनहोनायनि थांखिजों UN एकाडेमि बिजनीआव नोंथांमोननि गथ'खौ मुं थिसनहोनानै मोजां सोलोंथाइ लाहोनो थांखि लादों। बेखौ UN एकाडेमि बिजनीआ फोसावदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।